거봐 그래 버려 버리 나는 정부로 하랴 밀리백 하라 정부 산자스나바 사하클라하 그야다 버디는 보람이 그자세시마
हारिनि फानजारियाव जोबथेजानानै हारिनि एना एनियाव थगायजानानै नांगौ गंसे रायजोआव सनापुरिमोन बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय नंटू खालबाड़ी नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हादोंना हायाखै नोंथांमोना जे बर' आइजोफोर बिथांमोननि गाबनाया मानि थाखाय बांसिन गाबनाय जादों बिथांमोना दि गाव गावनि न'खौ सिफायब्लाबो माने बेयाव थानो मोना होनब्लाबो होखारजाब्लाबो दि बिथांमोना बिनि थाखाय गाबाखै नाथाय बिथांमोननि दुखु नांनाया बिखा खामनायानो जाहैबाय बिथांमोननि खुलुमग्रा सिबिग्रा न'खौहाय बिथांमोना माने सिफायजानो बादोंमोन आरो माबादि दुखुनांथाव जाथाय जाबोगासिनो दं जोंनि बर' हारिनि सायाव गावजों गाव जे बिथांमोना थांनानै सिफायहैदोंमोन बिथांमोनाबोथ' जोंनि बर'आनो रेन्जाराबोथ' जोंनि बर' आरो माखासे सिफायग्रा बिथांमोनाबोथ' बर'आनो नोंथांमोनाबो एसे साननानै नायदो जोंनि बर' हारिनि गेजेराव माबादि अयनाय गावजों गावनो जोङो सोलिबोगासिनो दङ बिथांमोननि गाबनायखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बिथांमोना दि गावसिनि न' बां सिफायब्लाबो माने बिथांमोना जाय बिथां रेन्जार नोंथाङा दि थांनानै सिफायनानै हैबाय नोंथाङा इसोर होननाय बुस्थुखौहाय
बुजियोना बुजिया ना नोंथाङा धोरोम गैया नामा बिथांहा इसोरजों नोङो साव होजानांगौब्ला नोङो गाव गावनि सायाव मा जालांदों बेखौनो आन्दाज मोनलांनाय नङा नों सिगां माबादिमोन दा माबादि जाबोखो नोङो दानिफ्राय आन्दाज लालांखा रेन्जारबाबो हो सावा माबादि इसोरनि सावा माबादि अब्लानो नोंथाङा आन्दाज मोनलांगोन जायनि फलाव जोङो गाव गावनि मन्दिर गिर्जायाव थांनानै जोङो बयबो बिहैयो बेमार आजारनि थाखाय एबा जोंनि नांगौनि थाखाय फिसा फिसौनि थाखाय बे देशनि थाखाय गेदेर गोलावफोरनि थाखाय बे देशखौहाय मोजां सालायलांथों जों बर' हारिफोरखौ मोजां दैदेनलांथों होननानै जोङो बयबो मन्दिर गिर्जायावहाय थांनानै बिहैयोमोन दा बे इसोर थाग्रा जायगाखौनो नोङो नस्थ' खालामहैबाय एबा बोफायहैबाय बोफाय बोसि खालामहैबाय नोङो इसोरहा मा गोसो गैया सानदों नामा नोङो इसोरा नोंखौ ओरैनो नायनानै थागोन बादि सानदों नामा नोङो साव मोनगोन नोङो बर' आइजोफोरनि साव होनाया नोंनाव नांगोन रेन्जारबाबो गोसोआव लाखि नोङो आरो बिसोरखौदि नासयहैबाय न' बां सिफायनानै हैजोबबाय दायो जोंनि गेदेर गोलावफ्रा सोर साबैसे थांदों सोर नायहैदों थांनानै सोर मा मदद खालामहैदों ना बिसिनि थानाय जानाय उन्दुनाय सोर साबैसे थांदों सोर हेफाजाब हैदों बेनो जाबाय जोंनि बर'नि अनलायग्राफोर खौसेथि गोनाङा बर'नि बिराद मुगैथाव दासिमबो गुबुन हारिफ्राथ' जोंनि बेफोरबादि भिडिअखौ नुनांगौब्ला मिनिगोन आरो दाबो मिनिखासिगोन बर'फोरनि अनलायनाया नायदो बिटिआर सक्तिनि उनावबो माबादि जानानै दङ आङो दहाय फुङाव मोनसे निउस नायदोंमोन बनसु आफाद बिथांमोना थांनानै माइरं दालि बिदिनो जा एसे एनै हायो बिथांमोननो दानहैदों आङो बेखौनो बिसोरखौनो हामबाय होनो बिथांमोन बादि जोङो बयबो माने जा एसे एनै हायो मदद खालामलायोब्ला बिथांमोननि थानाय जानायफोरखौ नायोब्ला आङो बेखौनो खावलायहरनो गेदेर गोलावफोरनि सायाव ओरैहाय गोबां पार्टि दङ जोंनि बर'फोरनि सायाव बिथांमोननिफ्रायबो थांनानै जा एसे एनै हायो बिथांमोनखौहाय मदद खालामोब्ला मोजां जागौमोन नामा होननानै आंनि फारसे खावलायनाया बेनो आरो जोङो दासिमबो बिथांमोनखौ आलाय सिलाय नुगासिनो दङ बेफोरबादि आलाय सिलायखौ जोङो ओरैनो नायनानै थायोब्ला गोरोन्थि जालायगोन जोङो गावजों गावनो खौसेथि जोङो नुजानाय नङा गुबुन हारिफोरजों आङो बेखौनो खावलायो